बर'नि रावसा बर' सल' बायदि बायदि लिरनाय गोबां सावरायनाय जायो। 11/8/2023 अक्ट'आव बड'लेण्ड गुदि बर' थुनलाइ आफादनि थुंगा 42थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय ओंखारलांथ'नाङा बर' गुदि फरायसालियाव सावरायमेल लिंखांहैनाय थांखि आरो सावरायनायनि गेजेरजों बानजाय एबा रायदाव आफाद दाफुंनाय जायो। गासै दरबा गामिफोरखौ लानानै जेरै गोविंदपुर, 1 नं पाहारपुर, 2 नं पाहारपुर, बाहनि। बेयाव आफादगिरि हिसाबै मुस्रि मनज स्वर्गियारि बैकुन्ठपुर बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, मावफुं आफादगिरि मुस्रि फनिन बसुमतारी, लेङाइ आफादगिरि मुस्रि लोगो नेहाथारि हिसाबै मुस्रि सनास बसुमतारी, रां भान्डारि हिसाबै मुस्रि हरमहन बसुमतारी। 24 आरो 8/2024 अक्ट'आव मोनसे मावफुं जथुम्मा जिरायनाय जायो। बै सानखालि मावफुं जथुम्मायाव लानाय थांखिफोर बड'लेण्ड गुदि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै खुंनाय जाथों। 4 आरो 5 अक्ट' 2025 मायथाइयाव गोविंदपुरनि 47थि बोसोरसालिया जथुम्मायाव आलासिखौ थुनलाइ आफादनि आरो फरायसा आफादनिफ्राय लिंनाय जाथों। 12/11/2024 अक्ट'आव दिल्लीयाव जोनोम सानखौ फालिनो लानाय जोंनि बड'लेण्डनि गुदि बर' थुनलाइ आफादाबो जिल्ला थुनलाइ आफादजों बाहागो लाफाहैयो। बेवहाय बाहागो लाहैनो मुस्रि ब्रह्मचारी, मुस्रि इसासकार नार्जारी आरो माहारियारि आफादनि जानानै गोबां 9 डिसेम्बर सानखालि बड'लेण्ड एलिमेन्टारि एडुकेसन ब्लक बिअ गगामुख मावख'आव गोदान अफिसारखौ बड'लेण्ड गुदि बर' थुनलाइ आफाद आरो मिमां गुदि फोरोंगिरि आफादजों जथायै गांसे आर'नाइजों बरायहैनाय जायो। आफादनि जानानै बाहागो लायो मुस्रि मनज स्वर्गियारि, मुस्रि बिनान मोसाहारि। जानुवारि दाननि 10-11-12 अक्ट'खालि मेरु थुंगा 64थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लाहैनो मुस्रि बिनान मोसाहारि, मुस्रि निरन ब्रह्म, मुस्रि जिलेन चन्द्र बर', मुस्रि बिनुत बसुमतारी, मुस्रि तेनजिं बर', मुस्रि नीलाचरण स्वर्गियारि, मुस्रि कान्तेश्वर बर', मुस्रि धनिराज दैमारी, मुस्रि थुग्राराम बसुमतारी आरो गोबां थांनाय थुंगा 46थि बोसोरारि जथुम्मा दारादान सुक्रेबारि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै जाफुंसार जालाङो। बे ओनसोलावनो 2023 मायथाइनि मेट्रिक एसएसएलसि आनजादाव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार बर' आयदायाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय गांसे मान बिलाइजों आर'नाइ आरो नोगोद 1000 रां होनानै बरायो। बेनि उनाव थांनाय 27 आरो 28 सेप्तेम्बर 2023 मायथाइयाव थुनलाइयारि बान्था मोनगिरि बिथांमोन फारियै मुस्रि लकेन दैमारी, पदमनि बसुमतारी, सोरांसा बसुमतारी, लक्ष्मी नार्जारी, जबा बाग्लारी, बिदांस्रि वारी,
नर्मेला दैमारि, राधामणि गयारि, संगीता इस्लारि बिथांमोननो गांसे सार्टिफिकेट आरो 500 राङै बान्था होयो। बै सानखालि थान्दै मेलाव थांखि लानाय Lain tangannya hulus tulus.